যতন হামবাই দীপর কাহাম তিনি 1 তারিখ নভেম্বর 2021 দীপর জনাব যে তামানি বাগে जों তিনি প্রেসমিটনি বুসকাংমা ফাইকা বনি উদ্দেশ্যমেন বন যে थांनायनिया सारिग बा सन्जा जराब इउड आईपीएफ सेंट्रल कमिटीनि चेयरमैन जोंनि बलराम देबबर्मा ते सेंट्रल कमिटीनिनो एजीएस केशियार आग्रह खालायो बरक जे 5-6 जन प्रेस मिट खालामनो तैयो आं बिसा जोंनि पार्टी इउड आईपीएफ तिनि नर्थ अमरपुर डिविजन नेंगै आं बिसा प्रेस मिट मा फाइका जोंनि इउथ आईपीएफ नर्थ अमरपुर डिविजन ऑफिस सेक्रेटारि जोंनि बरमोना दुर्नजय रिया जोंनि मेम्बार दङ अरुण देबबर्मा जोंनि शंकर आं इउथ आईपीएफ नर्थ अमरपुर डिविजन प्रेसिडेंट जगदीश जमातिया मिया निनन जोंखौ स्राय सावनि महायनो चेष्टा माखायनाय जेबो बलराम देबबर्मा को कैसे शाखा जे 29टा डिविजन तंगमनिव जतनो कम्युनिकेशन जे बरक बायतांगनै सामानि बना आंखौ फिरावनि बागै प्रेस मिटआव माखायो कारण सिनि नर्थ अमरपुर डिविजन इउथ आईपीएफ तिनि कोनो फानो बरक बाय सालायजाग्रै कोनो फानो बरक बाय फोरोंजाग्रै फियाबाव लगाव तंगो सेंट्रल कमिटी निंगै केशियार सिनि डिविजन आन्दारनि तंगो फियाबा सिनि डिविजननि मेम्बर बाय बा जोंनि डिविजन एक्जिक्यूटिव बाय कोनो कथायसा थाइनि सालायजाग्रै अमायखलायनि बरक नांगो नांगै आप्रब पूरा जत 29टा डिविजन बाय कम्युनिकेशन टाउन होनो जे बलराम देबबर्मा सामानि बना आंखौ फिरावनाय जे जों नाय फैका 2013 नि सिमि इउथ आईपीएफ ति आसायका बनैया गलो बरनि लीडर नि कम नावैनो दिनैसो जरा खायबो तंगो ग्राम रैली खालायका लंग मार्च खालायका अन्यान्य बरनि जे सेंट्रल कमिटी नि कम नावै जों दिनैसो जरा खाय दं फियाबा ब लोकनि ग्रै शेयारनि लुबैग्रै अमहा अन्यान्य कम शाखा बनैया गलो जों वास्तव नु दं आं समाज आसनाय 13 बुथ पार्टिसिपेट खायजा जोंनि 16 बो खायजा ताक थांनाय 2021 बो खायजा अमाहाय क्लाइबै तिनि साइथांगा आंसियार गतिलोकनि आंनै शाखा जे गुबुन पार्टीफा संसायमानो हायगा अन्यान्य प्रब्लेम खायजा जोंनि 16 बो खायजा ताक थांनाय 2021 बो खायजा अमाहाय क्लाइबै तिनि साइथांगा आंसियार गतिलोकनि आंनै शाखा जे गुबुन पार्टीफा संसायमानो हायगा अन्यान्य प्रब्लेम खायमोन किन्तु चिनि डिविजन इउथ आईपीएफ तिनि नर्थ अमरपुर निंगै जों बरबाय थांजागिया बा दैदुल जागिया जे बरमनि दागे तै जों थांमोन कोनो गुरै चिनि डिविजन वो जागिनि डिविजन तंनाय गाहामनो दंगो चिनि पेरेंट्स पार्टी आईपीएफ ति ये जत अर्गानाइजेशन आतिसा आईडब्ल्यूएफ टीटीएन जत बाय जों दाबै दंगो बियाबा चिनि डिविजन आन्दार निंगै केशियार चिनि बरमना मोहन जमातिया बा 17 बन जमातिया वो तिनि जरा मिया निवो प्रेस मिट प्रेजेंट तंमोन बांगै बर्तमान वानसुक सामैया देबां कबन मुसुमाखौ नहाय जों ताबनि वास्तव गनमते खलायु तिनिसो जरातै साव साया नक पाला कायबै सो जरातै लायमोन या बाहायनो हाय नखौ थाब थावनि मुखा थाङै जिनि दफानिबो मुसावै अमाय खलायनि तांलंथों बा खलायनि मुखा थाङैबो जेमनेसे सिंबाय जाखाय ओ जरावो नखौ थाब थायो कोनो प्रफिट रै हानि बांगै बरनो बां कयनाय नांखांखे सालसा सालनि बिसिङाव वानसबो हायनि बरनि कक सामानि उद्र खालायो काम करन खालायो जे पार्टी आईपीएफ जे टिकालेन दिमानो तै तमन हाय बर मुभमेन्ट हाफायानो उनथों आं कबजावो चिनि नर्थ अमरपुर डिविजन इउथ आईपीएफ नि तरफ থেকে তে যদি সে তমই তংখাंखे অন্য নম্বর वानस तंखांखे जों बर निलाय एकदम एक पैसा फानो बर बायसिं दाजाग्रै जों बर बाय तंया तेबा आं कबनाय 29टा डिविजननि जरा इउथ आईपीएफ नि जोंनि प्रेसिडेंट सेक्रेटारि हायका जत एक्जिक्यूटिव छना कबजावो जोंनि प्रेस मिट माध्यमे तंगैनो बलरामनि कगनो साजाया साजावै तंखांखे दिनै बिसिं गाखना बिसिं प्रेस मिट माध्यमे जों जतनो जिल्ला खायरवानि
Kaya bangsa sawo sini nor nomor produksi new IPFT ini tabu jurate parents party IPFT te kita kalian di mana nutamu sing koram melawan jawa terus hamba.